যে পুরাপুরি जों आगे सोशियो पलिटिकल अर्गानाइजेशन तंगमानि आबोनो तिनि पलिटिकल घोषणा खालायमानि बा साख्लायमानि परेब बरक एमन भाबे एलार्जी नांजाखा बरक थैबो मुक्त्रिमालिया सावैबो अग हालिया तमाने के आं अर कक सानानि मुसुकमानि अंके अमायसि तिनि बरम नाजुक सपना दे बर्मा साइ तंखा जे टिपिएब कुनो दल क्रै बरक क्रै नों सामानि ककसे आबो के borok geri hingka ke neng temani bagai asikiri jaka borok geri hingke neng kuno kirina nikogya tei जों जे निरक पुरापुरी राजा होइते प्रजा जरा बेबाक न केसेन गो सेखा सरेंडर खलाइखा आबो निबागै निरक दिल्ली वर थांगिनाय जंतर मंतर थांगै केसेन गो सै फाइखा सरेंडर खलाइ फाइखा जों तिनि हानो खाकसा केफानो तंगासिनानो नों तैबो सावो जे जों नायसिमं पाइसक थांनायखा आबो निबागै जों खाकसा केफानो मा तंगासिनाय हिनै नों साखा आबो गबैनो नों केसेन गो सेखा सरेंडर खलाइखा पियाबा टिपिएफ तिनि निरनो चेलेंज रवै साइ दंखो जों ताबो बो चेलेंज रवै साइ दंगो तिनि हानो जों काइसे फानो या कारिया तमुनो निरक हाय बरक रक अ जागाव जत्तनो निनि हानो मानानि मुसुखे नों वाफि कंसाबो या कानानि मुसुया तै थपसाबो या कानानि मुसुया हनै नों जिनि साइ दंमानि अ साइ दंमानि न नों तिनि आरो थांयावै अर फाइका के नों अबैसाय आबनो नों नावै माननाय आबो नों काहाम के साइ माना दंमानि तैबो आं सानानि मुसु नों अब कहम का साइ माने नों टिउजेस ने होइते आईएनपीटी ने होइते ताबो जे तिप्रा मथ हजरा फाइ माने अब नों बयनि चक्रान तव कलाइवै टिउजेस पार्टी बाइमा थांखा तै आईएनपीटी बाइमा थांखा ताबक त्रिपुरा मथा नों खाइ तमन अब एकटा आंचलिक पार्टी अब निरक बाइमा थांनाय तो माने के निरकनि बिसिङै इलिगेल इमाइग्रेंट गोबांमा गदाल जाक दंमानि आबनि एगेन्स्ट निरक कक्ति सायावै तिनि जों एकदम हा तै तो फाने मगै सामंग तांगै तंनाय खरां तिसाइ तंनाय सिनि मर्डर केस निनि रेप केस गोबां मानो टिभि जों जस्टिस नायवि तंनाय नेशनल थेके इंटरनेशनल सुप्रीम कोर्ट जरा जों जे जस्टिस नाय तंग थानिबो निरक आबना साजाय आंबो निरक केबें माने अब बेलाइखे साया बेलाइखे सेलाइमा संसा तै लासिमा संसा तै निरक मनेता खलाइदि निरक आईएनपीटी टिउजेस आईपीएफ सबाइ जागमा हाय टीपीएफ न सबाइ जागमा हिन्दी निरक कुनो दिन मनेता खलाइदि मा संसा तै निरक मनेता खलाइदि निरक आईएनपीटी टिउजेस आईपीएफ सबाइ जागमा हाय टीपीएफ न सबाइ जागमा हिन्दी निरक कुनो दिन मनेता खलाइदि तैबो आं सानानि मुसुगो चिनि गणेश देव बर्मा अब खरकसा नों एमडीसी इलेक्टेड एमडीसी तंमानि नों अमतै कौरक साइ मचांया नों एमडीसी खांखे नों भारतनि संविधान नों काहामके साइ माना नांमानि तमाखे नों तिनि साइ दंखा बुबाग्रानि एगेन्स्ट कक्सा खांखे जों फिल खलाइनानि रया बोट बासा रया निरनो जों कासनाय अब नों ताबक साइ माना त नों भारत हाव बासावै दं भारत हाव बासावै तंखाखे नों भारतनि संविधान मा माने नाय भारत संविधान जतन एकै अधिकार रजाक समान अधिकार रजाक अब जत राजनैतिक खलाइ माने बोट रवै माने फिल खलाइ माने कक्साइ माने अब उनका भारतनि मौलिक अधिकार अमौलिक अधिकार नों काहामके स्रंगै नानानि खलाइदि नों एमडीसी दुतै अमहाय सिया फाङै आल्टा फाल्टो कक्ता सादि अब निनि बेलाइखे साया दिनै बुबाग्रा न के जों साया हुनै माया तमानि बागै हुनै माया मा हुनाय नों बुबाग्रा के नों निनि हा न दंस खलाइरि तंना हायदे दिनै निरक खलाइरो फानो जों खलाइरया अब नों काहामके साइ मानदि निरक दिनै त्रिपुरा हास्तेव गोबां मानसिनि बरक रौ रेप खलाइजाव मादार खलाइजाव कक्ताइसे फानो साया दुर्गा पूजानि समयव बांलादेश हिन्दू रक टर्चार खलाइजाक माने कगनखे नों तिनि साइ मानके त्रिपुरा हास्तिनि चिनि बरक साटक पिटक टेक तो खलाइजाक माने नों कगनखे बुबाग्रा तमानि इंगै साया आबनखे नों बुबाग्रा न संगै दिनायका बुबाग्रा चिनि त्रिपुरा हाव गोबां मा बुरै साइ मादार रेप खलाइजाक तमानि बुबाग्रा नों खरां तिसादि हनै नों बुबाग्रा न सिदे साखा दिनै नों थाइसे फानो साया दिनै जों तिसाइ तंनाय नखे नों केबेंखा आबसिक आबनि बागै नों काहामके साइमानदि दिनै गबैनि थानिव बुबाग्रा बक्रै प्रजा बक्रै राजा प्रजा जतन समान अब नों काहामके साइमानदि दिनै जों बुबाग्रा फानोंथों महा बुबाग्रा फानोंथों तमुनो चिनि हानो खाकसात तलांनानै थांखा के जों आबनो नानि रगलाक निनि दल तरि मानो नों सरकार फाइ मानो नों गभर्नमेन्ट आसय मानो फियाबा जों निरक थानसाङै फानो जदि हानो बागनानि के जों आबो हानो बागनानि रगला अब आनि चेलेन्ज तै जों चेलेन्ज खाइ निरबाय जत टिपिएफ कुसुं बासाइ तंसे टिपिएफ निरबाय चेलेन्ज खाइने क्षमता तंखा के निरक टिपिएफ नि फिल खलाइमानि तै टिपिएफ नि सभा जे लिगेल जस्टिस नाइमानि आबनो केबेंगै नाइदि आबनि जवाब जों बहायनो निरनो रिप्लाइ रनाय
ang tei besi kok kabang salia kok kabang sajang nai tongo haifano asuk sai ni mathak sinai nirok je sama haike sung kabang ma sawi mane phiaba sung tabok jora saya nirok sung sana ni badyo khlaike sung abo day to day hour to hour second to second sung abo reply roi thangnai abo ni bagoi nirok counter khaile ni bagoi sung ready tong bas hambai।